इ गाहायाव सना हिरा दङ जानो हागौ देनां थैबा सिङाव हाबनानै नायगोन आं गराय फबनाय होनबाय मा मोनो गोसोआ नै दायो रेकर्डसो खालामबाय आङो लाइभ बेनो लाइभ जाबाय दायो बेनो लाइभ बेखौनो होनोसै आं दायो सोर दानियाबा बयबो फैजोबदो ओरैजाय एकदमबारे आं उनाव थाबाय औ फार्स्ट कुइसन दा कुइसनसो लाना फैबावबाय जेरिया सोंग्रोदो आच्छा नैबे अखाय फैगोन नैबाव फै दे आंना सायोबावनो बै मुलि थेमाया जारो फार्स्ट कुइसन मेहेरनिफ्राय बे नङा फार्स्ट कुइसन दे जेरि सोरखौ मा कुइसन सोंनो लाबोजोबखोब्रा नैबेनाव मोखा माबा जाहां साइजखा जेरि आच्छा नोंसोरो आंनि चाइनानि आपेलखौ मोनजाना मायदि गोजोननाय बिराद मोजां टेस्टि एकदमबारे खिन्थु जेरिया बिराद गोरोन्थि खालामबाय आरो साहा लोंनानै माने आपेलखौ जानायाव बियो बारा गोदै मोनासै बायदि मोनबाय आं ओंखायनो बियो एसे सानस' हायि जाबाय आं न'नि आपेलसो सानफ्लांदों बेनिखायनो न'नि आपेल सानबाय बियो आंला बे न'नि जाफेर नामा जों गुलाबखौनो ओमफ्राय बाहायनोसो साननानै दं चाइनानिफ्रायसो लायदों ट्राकजों नङालै चाइनानिफ्राय फाग्ला बे जाहाजजों फैयाबा ट्राकजों फैयो नामा फ्लाइटजोंसो फैगोन दा फ्लाइटजोंसोब्रा फ्लाइट बे गरिबलै मानसिया गरिब मानसिफ्रा फ्लाइटनि माबाया गाङा मोनफैनाय मिथियाना गोरिब ना साइज बायसानो एसे जेरैखौ गरिब साइज नङा नै एसे मोखां मोजां देखायब्रा आंथ' नोंखौ माबा बै मा पाबजि ना माबा बेखौ बै गथ'खौ सोलाजोबसिगोनदां सानदों माने गान्दा सालायना बियो बेखौ दिनै लोगो मोनबाय फंबाय बिराद मोजां गोजोननाय मिथिया आं मिथिया खिन्थु आं कमेन्टफोरखौ बिराद फल' खालामो मानसिफोरनिखौ मा लिरजादों सोर मा लिरदों आच्छा सोरखौ मा नुफेरगोन ना नुफेराखै बेयाव गेम्स रिपसे होनहरबाय थायो मोखांफ्रा एसे मिलायहाङो मानसिखौ एसे कन्ट्रलार बायदि रिमट कन्ट्रलार जारुआथ' जोंना जाय लायै लानोबो हागौ एरजेनोसो बुजायदों जेरिनो दे बे मोनसे कुइसन जोब्बाय नों सोंदो दे दानाबा कुइसन गुदुं जानानै नों सोंग्रोदो आंथ' सोंखागोन आंथ' रायलाय बेजों इन्टारभिउ लाखांबायबो आङो मोगा मोगि खालामखांबाय दायो मा सोंनोसो फैजोबखो होनोथ' रावबो फैया आंनाव मारै जाखो होनो रावबो फैया दोखो गरिब आं दा माने ओरैबायदि जाबाय दा बेनि गेजेराव बेखौ दानख'नानैसो होगोन ना मागोन बे फकासा बे डायलगखौ होखानाय नङा ओरैबायदि गरिब आं दा दहाय आंखौ बखि फैबावबाय बिसोरो नै सासे एसे माहाजोन साइजखा बियो दा माने ओरैबायदि जादों घटनाया दहाय फैबाय फैनानै कारेन्ट थांनाय लोगो लोगो आया आदाना माथो जेनेरेटरा गैया नामा इनभार्टारा गैबावानो गरिबनि फिसाफ्रा बेजोंनो थांनानै फैनाया बेजोंनो दिना गायदों खाथारबायलै आयो होमबालाय आपेलखौ बोरै बिहरगोन चाइनानि दान हरनायब्रा दान हरनाय गोदो खेला गेलेनायाव जोंहा रिलेसन दंमोन नालाय हरोब्रा बेखौ बुजिनांगौब्रा एसे गोथार फिल्माव नुवाखै चाइनानि आपेल लाबोनाय होननानै सुकबिरखौ जाहोनाया बे डायलगसोब्रा आं फाग्ला 10 दिनसो जानो होननानै लाबोनायखौ नोंसोर खेबसे सोलाजोब्बाय खनायाव दोनखुमादोंमोन नामा गाबोनबा सोरनाव बिब्रबनानै लानानै जादों मेहेर माबायदि मोनखो फैनानै बेयाव बिराद मिनिनानै गोलोमफ्रुजोब्बायलै नुदों जोबोद गोजोनबाय ओमफ्राय फार्स्ट टाइम मोगा मोगि जेरै फिल्माव ओरै मोगथाङाव जेरै आलु होगोन ओरैनो मोगथाङावबो आलु होगोन आं बेखौ दहाय नुग्रोमोना लागोन नामा सानदोंमोन आं मोखांफ्रा नायलाय रायजोफोर मोखांफ्रा मा साइज माने गान्दा बायदि सोलाग्रा
बिराद मिनिबायलै दहायनिफ्रायनो आयो बे भिडिअखौ लाइभ होनो नागिरदोंमोन जोङो खिन्थु लाइभ होनो हायासै जायनि जाहोनाव बेखौ रेकर्ड खालामनो गोनां जाबाय फार्स्ट अफ अल खोमदोन ओरै फै नों ओरै फैदो एक्सट्रा इउटिउबार जोबोद गोजोननाय मोनदों आंबो माने नोंसोरखौ लोगो मोननानै माने रियेलि जोंथ' मानसिनि जिबन थैनाय थांनाय दिनै दानो दं दानो गैया एन्टारटेनमेन्ट खालामनांगौ आरो बयखौबो जोङो जोंनि मेन उद्देश्यआनो मा बयखौबो जोङो रंजा बाजायै साननैसो जिबनखौ लाबोनानै जोङो सानसेखौ जों रंजाहोनो नाजानांगौ आरोना एक्सुवेलि जों डायलग होयोब्लाबो माखासे बुस्थुफोरखौ गाज्रि मोननो नाङा आरोना रायजोफ्राबो जों ओरैनो एन्टारटेनमेन्ट हिसाबै माखासे खोथाफोरखौ एसे बारा होनो खिन्थु सोरबा सोरबा आंखौ बुङोबो आरोना अभार स्मार्टलि होनहरो माने जाय मानसिया जानो हागौ बे मानसिनि गोसथोनाय गार्लफ्रेन्डआ हौवाफ्रासो होनखायो हिनजावफ्रा रावबो अभार स्मार्ट होनांगौ जानो हागौ बै बिनि गोसथोनाय हिनजावा आंखौ बिराद मोजां थाख्लाय सारा बिराद मोजां एक्टिं खालामो मायो अनेक कमेन्टस होयो नालाय बिदि होनायाव दाख्लैनो सौदावखांबाय आङो माने हौवाया हिनजाव बिराद मोजां लिरदों आरो नेक्स्टआव भिडिअआव कमेन्ट्सआव फैदों आरो नेक्स्टआव बे हिनजावा जा मोजां लिरदों बे फिल्मखौ सार भेरि फानि बिराद मोजां जादों सारनि फिल्मफोरखौ नायोबा जोबोद मिनिनानै उदैयानो जोबनो नागिरो बेबायदि कमेन्ट्स हरनायनि उनाव आरो साननैनि उनाव मोनसे फैबाय बेना मा डाइरेक्ट बुंबाय आरो जे ओइ अभार स्मार्टसो जाहरबाय आरो ना ओमफ्राय आंथ' मोजां गाज्रिखौ जों नायजोबनांगौ बयबोथ' मोजां गाज्रि लिरोबा जोंहा सेन्ससो फैयो नालाय ओमफ्राय दाना बे बुंबाय जाराव नोंहा जुदि आंखौ अभार स्मार्ट नुदोंब्ला नोंनो स्मार्टआव फैदो होमबा नों आगोलाव मानो बाख्नायखो उनाव मानो बिदि बुंखो नोंनि स्मार्टआ गाज्रि मोनोब्ला आंनि माबाखौ नों नायनो नाङा नों स्मार्ट मोनब्लाथ' नोङो जाय स्मार्ट नङामोन बेखौ नों बुजिगौ नङा होमबा ओमफ्राय बेयाव लोगो लोगो मोनसे कमेन्ट्स हरदों बे बिराद मोजां हरदों सार नों गाज्रि मोननो नाङा आंनि बयफ्रेन्डआसो आंनि मबाइलनिफ्राय सिख'नानै लिरना हरफिनदों दा होमबा आं बेयावनो कमफ्राम मोनदों आरो फाइनालि कमफ्राम मोनदों होमबा सेंग्राफोरसो गाज्रि कमेन्ट खालामो आरो बे मा नोंखौ बिनिता नुग्राबाय थाग्राया अब्ला बिनि सेंग्राजो बिनिता ना बिनिखा बिनिता बार' बे बिनिता माने बिदि होननाया आरो आं मोनसे सोंनोसै लास्ट माने सोंनाया एसे मोजांसोबा मोखांफोरखौ मोजां नायनानै मा जाहां साइज नायनानै सोङो फालाय सोंनाया जाहैबाय जों दाख्लैनिफ्राय नुबाय थादों माने ना मोनसे नोंसिना मुभि ओंखारगासिनो सिलाय माबा कामान्डु दंलायनाय बे नोंसिनिनो मुभि खादा फिल्मा औ फिल्मनि नामखौ आं मिथिया गानाया द्लाम गानानै दङ बे माबा सोरांमोन दंलायनाया नोंसिनि दा खिथेर बे मुभिखौ माला रिलिज आरबि फिल्म प्रडाक्सननि बेखौ माला रिलिज होगोन ओरैनो बेखौ रिलिजआ ओरैबायदि बयबो माने ओरैबायदि नों दिनै सोंदों आं डाइरेक्ट अपेन बयखौबो जाहाथे गाबोन मेसेजाव एबा जेरावबो सोंहरा आं फेसबुकखौबो खेवनो हाला ओरैबायदि सोंहरो माने ओमफ्राय फनाथ' आंना आगोलनिफ्रायनो आं दिनैल' नङा बहुत गोबावसिन नालाय फिल्म आं निजेबो बानायोमोन आं प्रडिउसार डाइरेक्टर एक्सन डाइरेक्टर गिबियावनो आं एक्सन डाइरेक्टर ओंखारग्रोदों बेनिफ्राय फैयै फैयै दा ओरैबायदि मोजां पर्यायाव फैबाय जोंहा क'क्राझाराव आरबि फिल्म प्रडाक्सना मोनसे क्वालिटि फिल्म बानायो नालाय रिया मेम माने दा बेवहाय बयबो सोंहरो सोरबाया बुंबाय आदा सोरबाया बुंबाय सार माने फन फैनानै बुंगोन दाबो दं रेकर्डआ माने सार बे खिथेर फिल्मखौ जों बुकिं खालामनो दा बेखौनो नोंथांनो खोन्थानायजों लोगोसे आं बयनोबो खोन्थानोसै जे खिथेरा लास्ट एन्डिंनि फिसा मोनसे एक्सन माबा दंबावो शुटिं दंबावो बे शुटिं कमप्लिट जायोब्लासो माने नोंथांमोना ट्रेलारावनो नुखागोन आरो ना माला ओंखारगोन एबा कन्टेक्ट नाम्बार होयो ओंखायनो इसिग्राब माबानो नाङा दा आंबो बुंजोबनो हाया दिनै नैबे आगस्टनि लास्टआव शुटिं खालामनो होननानै जोंना ग्रुप वाट्सएप बानायो नालाय फिल्म बानायनायनि सिगां बेवहाय जोंनो मेसेज हरजोबदोंमोन जे लास्ट आगस्टनि लास्ट एन्डिंआव शुटिं खालामगोन खिन्थु बे पस्टपन जानायनिफ्राय दासिमबो दिनै 5 तारिख सेप्तेम्बर खिन्थु दिनैसिम दासिमबो जे बे
ग्रुपाव जोंना रिया मेमा दिनैसिम होनहरफिनाखै जे जोंनि बे मोनसे शटआ जाबावगोन होननानै ओंखायनो दा बुंनो हाया आरोना खिन्थु ओंखारगोनखौ आं आसा लादों बे बोसोराव खिन्थु ओंखारगोनाबो मोनसे कन्डिसनाव आंनि साननायसो बे आं रिया मेमजोंबो रायलायनाय जायाखै माने बयबो आंनाव कुइसन सोंगासिनो दं मोनसे बुस्थुखौबो माने बोथोरा मारै गभर्नमेन्टआ मा माबा होदों गाइडलाइन्सफोरखौ गभर्नमेन्टआ जुदि हगारोबा कर'नानि थाखाय गाइडलाइन्सखौ जुदि हगारोब्ला निस्सय नैबे खिथेराबो बिसोर देग्लायनो हगारगोन जुदि गाइडलाइन्सआ ओरैबायदि गोरा होयोब्ला थ' बरननानै जोङो रिलिज खालामनानैथ' लाब गैया एबा बेथ' रिया मेमनि सायावसो ओंखायनो बयबो नेनानै था ट्रेलार नुगोन नेनानै थाबानो जाबाय ट्रेलारखौ नुगोन बिथांनि कुइसनाव दा अट'मेटिकलि मोनसे बुस्थुआ ओंखारनानै थासिगोन आरो खामलिनाय गोसोनि मोदै बे फिल्मा बिस्कुमायाव ओंखारनो खोथा दं एकदम बे जाजोब्बाय बेयावबो आंबो दं खोमदार माबाफोर कुइसन नोंनिफ्राय गैथ'आ नोंनाव मानो कुइसन ओंखारा जेरैनिफ्राय कुइसन मा सोंबा मोजां जाबावगोन सानदों बेना ब्लक खालामजानो गियोलै आं ब्लक खालामालै बियो ना आंथ' बेसिकेलि बांसिनै दख'ना भिडिअ होयो सारा बयबो एसे बुंफ्रामखाबाय बे दख'ना गावनाव वाइफआ बिराद नायबाय थायो दा सारा बेनि सायाव मा बुङो एसेसो दख'ना भिडिअ सायाव माने खोनादों बे इउटुबारफ्रा माने बिसिफोरखौ माने सोरहाबा गोसोथोनाय माबाफोर दंबाबो माबा मोनसे गिफ्ट होदावदावैबासो थायोना जोंहा माने हिनजावफोरना मोनसे बेसिकलि माने दख'ना जायहा दख'नाखौ मोजां मोनो माने आंनि हिनजावा बिराद दख'ना मोजां मोनो देनां सानदों आं बेखौ माने बुरलाफ्रा माने बावसुथामसो जायोब्ला माने गैथाराना दाथ' माथो खालामनो जासाबबायसो बेथनजों फिसा फिसौ दा माने सानो आरो आंनि हिनजावा माने दख'ना मोनबानो जिखुनु मोनबानो बिराद खुसि जायो बे जिरिया ओरैबायदि न'खराव दावराव खालामना होबाय आंनि न'खराव माबा ओरैबायदि बिनि कमेन्टआ नै रायजोफोर नैबे दखानाव नोंथांमोना फैबा ओरैबायदि मोजां मोजां दख'ना मोनगोन दाम खमावनो मोजां मोनगोन दख'ना मोजाङा खि दाम खमाव मोनबाय बायदि दाना बिहा बुंसै नै जा मोजां लाखिब्रबना होनसै जा मोजां आं बुंसै बे केमेरायावलाय सैख'जोबनाय नुखायो बेखौ सायाव दालाय बबावबा केमेराया ग्लेजिं जायोना स्लिं होनलायनाय माने आयना बायदि जाखायो मोदानाय अबेबा दख'ना खाथियावनो ओरै लांबावदो आयै सोलांनो गोसो जागोन मोजाङानो मिथिबाय बेबायदि जायो ओमफ्राय दा हिनजावा माने बेथन मोनस्लाबा मा मोनस्लाबा जोंहाथ' मोननाय लोगो लनजों दांख्रेब जानानै खंगाल जानानै माने 15 दिननि उनाव जों रायज्लायनो गोसो जाखाया एखनबा फैसाया फैनाय लोगो दानख'जोबनानै लाखायो नालाय माने हास्लाबखाया एटिएमखौ सोस्लाब मोनै माइनास देखायग्रोखायो साख्रि अरिजिनेलि बेथनजों जाग्राफ्रा बिराद खस्थ' होमबा बिनि दख'ना भिडिअ होनायनि सायाव मा सानो आरो बिनि चेनेल हायोब्ला माने हौवाफ्रा बेखौ जोस'जोबनांगौ बेनि चेनेलखौ हायोबा सिङाव हाबनानै सिखा खंखाइजों दानख'जोबनांगौ दख'ना भिडिअ होबा हिनजावफोरखौथ' आं बुंनो हाया हिनजावफोरजों नांलायनोबो हाया बांद्राय बिसोर डेन्जारथार नांलायबा ओरै होनबा हरैसो थाङो नालाय ओंखायनो हायोब्ला हौवाफ्रा जाय बिसिनो दख'ना अयथासार बायना होनाङो बेखौ नुबानो माने बिनि चेनेलखौ दानख'नांगौ आरो ओरैबायदि ब्लक खालामनानै जाहाथे खना खनला निगिरबाबो मोनै बिराद मिनिबाय जों बेवहाय फैनानै माने गाज्रि नाङो बिराद मोजां दा निउसबो होबाय थायो दा एकदम मानसिया सिगांग्रो दख'नानि भिडिअ बानायनायाव सिगांग्रो दख'ना ब्लगारसो होनना बुङोमोन बिथांखौ आं एक्सुवेलि बेखौ दख'ना फाग्लासो नाम दङ बिनि नामा आंनाव सेबा दाबो दासो गोसोआव दं जिरिमिया ना माबा होनो दख'ना फाग्लासो
खिन्थु माखासे सुबुंफोरा बिदिनो होनो आरोना बे मादैयाबो बिदिनो होनो दख'ना फाग्ला होननानै बिदिनो आया दख'नाल' सोरांस्लाबमोनै मानसिया साहा लोंस्लाबमोनै दख'ना नायो आलदा फाग्लाथाय इउटुबावथ' नों फैबाय थायोना खनसे फैबाय थायो खिन्थु मिसाखौ मा बुंनो बे गुरु जाबाय बेखौ नायनानै दा दख'ना बेफारिफ्रा भिडिअ इउटुब चेनेल खुलिसै मिथिबायना बिनि थाखाय जेरिखौ थेंक्स जासिनांगौ ओमफ्राय लोगोसे थेंक इउ सो माच दिनै बिराद फान खालामबाय जोङो गोबां रायज्लायबाय आरो लोगोसे थेंक इउ सो माच टाइम होनायनि थाखाय आरो मोनसे खोथाया मा जोंना बेनि नामा आं गोसोआव थाया एक्सट्रा इउटुबारनो बेनि चेनेल नामा खिन्थु रायजोफ्रा साफ्रोमबो हिनजावफोरनिखौल' होनाय नुगोन उमुगनो नै बिराद मोजां मोजां फट' होगोन जोंनिखौ होआ ओरैबायदि दुखु मोननानै एखनबा खाथियाव मोनबा माने बेखौ एख'यैखाय जोख'जोबगौ आं साननानै दंमोन आं दा नुनानै माने हिनजावबो नालाय मानसिया उनफिनलांबाय उनफिनबाय मोजांबो गोजोननाय मोनदों आरो आंनि न'आव दिनै नोंथांमोना फैदों आंनि न'खरा इसिग्राब मोजां नङा गाज्रि मोनलांनाङा जोबोर मोजां बिराद टु बि अनेस्ट आरो थाख्लाय सारनि वाइफआबो बिराद मोजां गोसोआबो नायनोबो जोबोद मोजां आं अपेन देखायगोन आंनि चेनेलाव एनिथिं एमजेआव बुंखाबाय आं नङा बिदि नङा आदाया 100K नि उनावसो स्पेसियेल होगोन नालाय सारप्राइज गाइस ओंखायनो बाजेटखौ नायनो लुबैथ'नाङा जेसेबां हायो दायो आदानि आदाना थाख्लाय नार्जारि चेनेलखौ बयबो जेसेबां हायो 100K खालाम थाबैनो 100K जायोब्ला नोंथांमोना बाजेटखौ नुनो मोनगोन खस्थ' खालामो नालाय शक्तिमान कपिराइट जाबावनोसै बे नामानो होनदो मोखांफोरखौ दिनैसो मोगथाव नुबाय गिलिरजोबो नांनांगौलै गिलिरालाय बिलिरा बेखौ माजोंबा बिलिरनो बैसोरसो हागोन बेखौ गोजोनबाय आदाजों रायलायनो मोननानै जोबोद गोजोनदों थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासिम आरो लोगोसे मिनिनानै नोंथांमोनाबो उदै बिगिर जिसि जोबबाय बायदि मोनदों आङो स' खिनो गोनाङाबो उदैनिफ्रायनो बार'नानै एकदमबारे मा होनोमोनलाय बेखौ टयलेट जाबाय खोमा उदैनिफ्रायनो नङा होमबा टयलेट स' थेंक इउ सो माच गाइस आरो लोगोसे गुड नाइट खुलुमनाय थाबाय जय बर' हारिनि जय थेंक इउ